नै गोदानै प्रजेक्ट बानायनो होननानै आखायाव लादों जों दा खिन्थु दा जोंहा शुटिंआ स्टार्ट जाबाय आरो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय लोगोफोर नोंथांमोना सिगांनि ससे भिडिअ क्लिप्स आरो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन लोगोफोर बर'निनो एक्टर एन्ड डाइरेक्टर बिथां रबि नार्जारिया थैसाम आबुं बर' सावथुनखौ दिहुनखांनायनि उनाव फिन फैगौ 2025 मायथाइनि थाखाय एबा नेक्स्ट इयारनि थाखाय गोबां बाजेटजों आरोबाव गोदान मोनसे सावथुन दिहुननो थांगासिनो दं लोगोफोर आरो बिथांमोननि बे सावथुननि शुटआबो जागायबाय बिथाङा बे सावथुननि सोमोन्दै मा फोरमायदों नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायना लायोब्लानो जाबाय नै नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय जों प्रिपेरेसन जाबाय दा नेक्स्ट प्रजेक्टआव जों बायदि बायदि खामानि इउज खालायगोन नै दा जों जेरैबायदि थैसाम पार्ट 2 खौ रायजोफ्रा जोंखौ माने नायनानै हेफाजाब होदोंमोन बेबायदिनो जोंनि 2025 आव ओंखारनो गोनां जिथु मुभि बेयावबो सापर्ट खालायगोन होननानै आं रायजो राजाफोरखौ अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै थाबाय जे आंनि मुभिखौ नायनानै रायजोफ्रा जेरैबायदि अनसायदों फैगोन दा अनसायनायनि थाखायनो आं नै गोदानै प्रजेक्ट बानायनो होननानै आखायाव लादों जों दा नोंथांमोनानो थिग बेबायदिनो जेरैबायदि थैसाम 2 मुभिखौ रायजोफ्रा अनसायनानै आंखौ हेफाजाब होदोंमोन नायनानै हेफाजाब होदोंमोन बिदिनो जोङो दा नै आरो गोदान सिस्टेमनि जों नोंथांमोननो टेकनिक देखायनो नागिरदों बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायनाय आंनि नायगिरि बिथांखौ आं साबायखर बावहरदों बिदिनो जों अनसायबाय था जोंनि सावथुन मुलुगखौ अनसायबाय था बेनो आंनि बुंनो गोनां आं जों फिल्मनि नामखौ दा खोन्थाथ'वा खिन्थु दा जोंहा शुटिंआ स्टार्ट जाबाय आरोखि रिलिजखौ माला खालामनो सानदों रिलिजआ जुलाइ माने फैगौ जुलाइआवनो माने हल रिलिज जागोन जोंहा थांनायाव जों जेरैबायदि जोङो 11टा माने 14टा हलाव रिलिज जादोंमोन एबार बांसिन हलावनो रिलिज जागोन आरो दा खोब रायजोफ्राबो गुबुन गुबुन जायगायाव देखायनो हायिनि थाखाय एसे दुखु मोनदों बेनिफ्राय जों नाजागोन आरो नेक्स्टआवबो जोङो बांसिन हलाव देखायनो थाखाय सिस्टेम खालायदों आरोखि गोजोननाय थाबाय रायजोफोरनि नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना सिगांनि भिडिअ क्लिप्सखौ नायनानै बयबो मिथिखाबाय जानांगौ बिथांनि फैगौ 2025 आव ओंखारनो गोनां बे सावथुना माबायदि जागोन आरो बिथांनि बे फैनो गोनां आबुं बर' सावथुनाव बर'नि गेजेरावनो फार्स्ट टाइम बेफोरबायदि हेलिकप्टार लालायनानै शुट खालामनाय फार्स्ट मुभि एबा सावथुन बुंनांगोन मानो होनोब्ला दासिमाव बेफोरबायदि बर'नि गेजेराव सावथुनफोर नुनो मोनथ'वाखै एबा ओंखारथ'वाखै बिनिखायनो आसा खालामो बिथांनि बे फैनो गोनां सावथुना जोबोर मोनसे गोदान टेकनिकनि सावथुन जागोन होननानै बाट बिथांमोना बे फैनो गोनां सावथुननि टाइटेलखौ दायो एनाउन्स खालामनानै होथ'वाखै लोगोफोर बे सावथुननि सोमोन्दै माबाफोर आपडेट्स मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजाबावगोन बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय जाहाथे बेफोरबायदिनो माखासे फैनो गोनां सावथुनफोरनि बागै नोंथांमोना आपडेटफोरखौ मोनबाय थायो